बड'लेण्ड टुडे लाइभ निउस बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बिटिसिनि खुंथाय गोहोआ गभर्नरनि आखायाव। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा दिनै जोबनानै फैबाय। बिटिसिनि खुंथाय गोहोआ आसामनि गभर्नर जगदीश मुखीनि आखायाव थांबाय। दिनै 27 एप्रिलाव आबुं 5 बोसोर जाबाय बिपिएफ दैदेननाय बिटिसि सरकारा। लकडाउननि थाखाय बिटिसि बिसायख'थिखौ फाथिनो हानाय जायैलाय हाग्रामानि 5 बोसोर खुंथाया जोबनानै थाङो। खुंथाय गोहोआव थानाय हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकारा खुंथायखौ गोहोआव लाफिननो गोसोखां बिलाइ होदोंमोन। नाथाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि हेंथा होनायाव बिपिएफआ बे खुंथाय गोहोखौ मोनफिननो हायाखिसै। जेब्लासिम बिसायख'थिखौ खुंनो हाया अब्लासिम गभर्नरनि आखायावनो थागोन बिटिसिनि खुंथाय गोहोआ। मख'नो गोनांदि थासारिखौ नायनानै बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो फोसावगोन होननानै खौरां मोननाय